बे जोंनि बिबिदावलिनि आफादनि मेन थांखिया नोंथांमोना बुजिया जानो हागौ बा बेंगलर बोडो वेलफेयार एसोसिएशना मा बिलाय होननानै नोंथांमोना सानो। हाय लोगोफोर गिबि गिबियावनो नोंथांहा हामलायनायखौ जासिनाय जाबाय आरो लोगोसे दिनै आं मोनसे टपिकनि बागै लाना फैदों। बे टपिकआनो जाहैबाय जोंहा जोंनि माने बेंगलर जितु कर्नाटका स्टेट बेयाव माने बर'नि आफाद दं जाहैबाय। आं बेखौ माने रिसार्च खालामै दिनै नङा एसे बावबाय सप्तासे 10 दिन जाबाय नुनाया। बे आफादनि मुङानो जाहैबाय BBWA आफाद। माने बे आफादखौ दानाया ओरैनो बोसोरबासो जाबाय होनदों। बोसोरबा सिगाङावनो दादों ना मा होनदों। दा बिस्रा मोनसे फेसबुक दङ। फेसबुक पेजआ नै बे स्क्रिनाव होनाया फेसबुक पेजआ बिसोरना। आरो लोगोसे बिथांमोना मानि थाखाय बे फेसबुक पेज बा BBWA आफादखौ दादों नैबे भिडिअखौ नायबा नोंथांमोना मिथिगोन। बेनिखायनो नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो। दानिया आं आफादनि जानानै दिनैनि बे हाबाफारिखौ मानो थाखाय लानाय जादों, मा खारनाव लानाय जादों बेखौ जोंनिनो आफादनि गाहाय आफादगिरि सार बिथांखौ गुवारै रायजोफोरनि सिगाङाव बेखेवनानै होनो थाखाय आं गुरैयै खावलायनाय जाबाय। खुलुमबाय बयनिसिमबो। जोंनि बे दिनैनि मोनाबिलि समाव गासिबो रायजो राजा आरो जोंनि आफादनि दैदेनगिरि आरो मेम्बार बिथांबा गोजाननिफ्राय जों बेंगलरनिफ्राय बे दिनै चिकनाहाली होननाय जायगा तुमकुर डिस्ट्रिक्टआव फैनानै मोनसे प्रग्राम लानो हानायनि थाखाय जोबोद गोजोनथाव। आरो जोंना नैबे बिथाङा मिथुन मुसाहारि बिथाङा दिनै नैबे जोंनि BBWनि मोनसे प्रग्रामखौ जाफुंसार होनो हानायनि थाखाय बिथांमोननि सायाव रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आरो बिथांमोना दिनै जोंखौ बेसेबांबा मान सनमान होनाय बायदि आं बांसिन नुदों। दिनै बेबायदि एरेन्ज खालामलायनांगौनि जेबो गोनांथि गैयामोन, नाथाय बिथांमोना जोंखौ जोबोद मान सनमान होनायनि थाखाय आं रोजा रोजा बाख्नाय थाबाय आरो साबायखर बावनाय थाबाय बिथांमोननिसिम। दिनै माने जोंनि BBWआ जोङो जोनोम मोननाया जोंनि BBW बेंगलर बोडो वेलफेयार एसोसिएशना जोनोम मोननाया जोंहा 2019 नाव जोनोम मोनदों। आजि 5 बोसोरानो जाबाय। जोंहा बे जोंनि BBWआ जाहैबाय मोनसे जोंहा कर्नाटक गभर्नमेन्टनिफ्राय जोंहा एप्रुभेल मोनखानायखा। माने जोंहा लाइसेन्स दङ, दा सार्टिफिकेट दंखायो। ओंखायनो जोङो बे जोंनि BBWनि आफादनि मेन थांखिया नोंथांमोना बुजिया जानो हागौ बा बेंगलर बोडो वेलफेयार एसोसिएशना मा बिलाय होननानै नोंथांमोना सानो। सोरबा अनेक मानसियानो मिथिया जोंनि एसोसिएशनखौ मानि थाखाय गोनांथि होननानै। दाना एसोसिएशना जाहैबाय जोंनि बर' हारिनि खना खना थानाय जोङो बेसेबांबा गोजान जोंनि बिमा बिफा बिदा फंबाय बयखौबो नागारनानै फैदों खामानि मावनो थाखाय, फैसा खामायनो थाखाय, नङा होमबा? दा जोंहा दिनै मा जागोन गाबोन मा जागोन जों बुजिनो हाया। मानसिनि जिबना मोनसेयैनो थाबाय थाया। दा बिनि थाखायनो दिनै बे एसोसिएशनखौ दानानै दोननाय जादों। बे एसोसिएशना मानो गोनांथि होनोब्ला दिनै खैफोद आफोद जागोन, सोरबा थैगोन, सोरबा लोमजागोन साजागोन, जोङो गावजों गाव मदद होलायनो थाखायसो जोङो बे एसोसिएशनखौ दानानै होनाय जादों। सोरबा आथिं बायनानै थायोनो, सोरबा लोमजानायनि थाखाय फैसा सर्टेज जायो, सोरबा सासे अनारा पेमेन्ट होआ, सोरबा अनारा खैफोद जायोब्लाबो नाया। दा बेफोरबायदि अनेक प्रब्लेमा जाबोगासिनो दं। दा नोंथांमोननि एरियायावबो दाख्लैसो सासे थैनानै थांबाय। बिथांखौबो जोङो एसे एनैब्लाबो जों थाखा फैसा जों हायाखैब्लाबो जोङो जोंनि आखाइ आथिंजों एसेबाबो जों मदद होनो हादों। बेबायदिनो गोबां जालांबाय थायो आरो फैबाय थानाय समावबो जाबोबाय थागोन। दा बेफोरबायदियाव जोङो खौसेथि दङब्लासो जों मददखौ होलायलायनो हायो, नङा होमबा? दा खौसेथि गैयाब्ला जोङो गावजों गाव जेबो जों मददखौ होनो हाया। ओंखायनो जोंनो जिबांखि बर' जोङो बेंगलराव कर्नाटका हालामाव बर'फोर दङ, जों जयै खौसेथि जानांगौ। होमबासो जोङो मोनसे खैफोद आफोद जानायखौ जोङो हेफाजाब होलायलायनो हायो, नङा होमबा? दा बिनि थाखायनो नोंथांमोना जोंजों खौसेथि जगाजग थाबाय था। नोंथांमोन माबाफोर प्रब्लेम जायोब्ला
जोंनिसिम खिन्थाहर फैस्लाबनो हायाबाबो जों जाय फैनो हायो बिथांमोनखौ जों फाथायहरगोन आरो अबेबा मोनसे गिदिर घटना जायोब्लाबो जों हेफाजाब होगोन नोंथांमोनजों दा बेबादिनो हेफाजाबथ' होलायगासिनो जों गोदोनिफ्रायनो होलायगासिनो दाबो दा जोंनि इसुसना गोजौनिफ्राय गोजौ दावखोलांबाय दिनै जोङो बोरै फिसामोन 10 जन 12 जनसो जानानै जों दानायमोन बे आफादा दिनै हाजार हाजार जोंहा मेम्बार दङ बेहाय आफादाव दा बिदिब्ला नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्टआव खिन्थादो आरो आंबो सानाखैमोन जे बिदि माने बेंगलरावबो बर' आफाद दङ बा कर्नाटकआवबो बर' आफाद दङ बर' मानसि दं होननानै आरो लोगोसे गोजोननाय मोन्दों जाय खामानिखौ बिथांमोना मावगासिनो दं बा मावबाय थागोन इयुनावबो मावलांबाय थागोन बेखौ आं जोबोद मोजां मोन्दों आरो लोगोसे आंबो मोनसे सुराद लादों माने लानो सानदों नाम्बारखौ दंखायो आंनाव बिसोरनो सेभ दा नोंथांमोना नैबे जिथु BBWA आफादनि फेसबुक पेज नैबेखौ फल' खालामबानो जाबाय आरो नोंथांमोनाबो सोरबा खैफोदाव गोलैयोबा आसामनिफ्राय बर'फोर बा वेस्ट बेंगल जेरावखि थाया बर'फोरा माने बेंगलर कर्नाटक तामिलनाडु केरेला बिदिनो हायद्राबाद बेफोरबायदियाव फासि बायनानै थाफैयोबाबो सोरबा बिसिया फिसाय गारना फैना थाफैनाय बा सोरबा फिसाया बिसि गारना फैना थाफैनाय बेफोरबायदि माने जेंनायाव गोलैना दंबा नैबे BBWA आफादखौ डाइरेक्ट कल खालाम बा सुराद ला बिदिनो होमबाना नोंथांमोननि प्रब्लेमा सल्भ जागोन आरो दा बे आफादखौ माने आं नैबे भिडिअखौ नुयैनि सिगां माने गोसोआवसो सानबाय थादोंमोन बिनि बागै मोनसे भिडिअ बानायदोंमोन आं दा बे भिडिअखौ आपल'ड होनोबो सोलाबाखै समनिबो आंखाल नालाय दा ओंखायनो आङो नैबे BBWA आफादखौ सिगांनिफ्रायनो खोनाबाय थाखादोंमोन आं दं होननानै नाथाय मोनाखैमोन नाथाय फेसबुकाव दा नुबाय दा बिनिखायनो आं माने गोसोआ जोबोद गोजोननाय मोन्दों आरोना जोंनि बर' हारिनिफ्रायथ' आरो अनेक बिदिनो सोरबा फिसाय गारनानै थाफैनाय सोरबा बिसि गारनानै थाफैनाय बिदि गोबां दङ दा बेफोरबायदि खामानिखौ बिथांमोना मावबाय दङ आं जोबोद मोजां मोन्दों आरो बिथांमोना मावबाय थाथों आरो मावलांबाय थागोन होननानै आं मिजिंथिबाय लोगोसे आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों बाय बाय गुड नाइट